गोबावनि उनाव लाइभ फैलायबाय लोगोफोर दे नोंथांमोनहा सोर सोर मा खालामनानै दं एसे खिथाहरलायदो। आं दायो दङ लामायाव दै जिङाव जिरायनानै दं आरोना। नोंथांमोननि दंग'खौ देखायनोसै आं जोंनिया नै हाजोनिफ्राय लाबोयो आरोना बे दंग'खौ हाजोनिफ्राय फैयो बियो। बे ओमफ्राय दंग'आनो मोननैखा आरोना जोंना बिथिङाव दङ मोनसे बेयाव गलाखा जोंनिया दंग'आ दिनैसो साफा खालामदों आरोना जावदों मोजांनो। लोगोफोर दे फैदो मा मा कन्टेन्ट लाबोनांगौ नोंथांमोनहा एसे फोरमायहरदो खोन्थाहरदो। बारा आइडिया गैया नालाय कन्टेन्ट क्रियेट खालामनो। बेनिखायनो नोंथांमोनहा फोरोंहरदो एसे आंखौ।